जतन हर काहाम फाइनाय 21 जून 2025 एबाखे फाइनाय सैटरडे फुं 8टाव बिचन्द्र ब्रह्म पार्टी अफिस जों जतन कुथुमै पालखे जों जे फाइनाय जुलाई तालो दिल्ली आं हिमै थांनानै जे प्रोग्राम एबा खेबा जे समाय दिल्ली हिम थांनानै समाय तांनानै ते दिल्ली थांना सिगां जत चिनि हिस्ट्रिकेल प्लेस ते चिनि जत जे जों पयत खायमानि ईश्वर चिनि त्रिपुरा हानि जे चिनि हिस्ट्रिकेल प्लेसेस ते चिनि जे बिलीव खायमानि गड बननि थानी जे आशीर्वाद एबा के हमारी नाना बागै 21 जून फुं 8टानि सिमी नंखारनाय के अब हमारी नाना बागै पहिलाव थांनाय पिलाक बिचन्द्र मननि सिमी पिलाकनि यागुलो अरनि बिचन्द्र मननि कयेकटा मन्दिर ते पतिश्वरीनि जे चिनि हरिचांद मंदिर आरो पूजा खायमानि परे जों आमाहा कचार एबाके माता त्रिपुरेश्वरी नि मंदिर मातार बारियाव जों आरोबो जों बिनि हामारि नानाय बिनि हामारि ते बिनि हानानाय ते बनि आगोलो चाक्राकमा एबाके सबिमुरा आरोबो हामारि नि हानानाय बिनि आगोलो जों दाङाइमा दाङाइफानि ते चिनि दम्बुर दंगर ते आरनि चिनि जे रायमा शर्मा आरनि बोसों हामारि नानाय आबनि बागै आरो तो दिन तो अंगलाक आबनि बागै हरो जों आरो स्टे खायनाय चिनि बरम गोनां जोक एमएलए बायबो कक सालायखा आरनि जे लोकल एमएलए बो आरनि वो जोंना तंनानि एरेन्जमेन्ट खायना बागै बो खायरे नायहैनाय बसाखा आबनि बागै बन बेलाय बेलायखे सिबाय ते खाबाय हामजाक माया फारो ते बन यागुलो जों फुङो जों दम्बुरो जों स्टे खायमानि परे गन्डासराव गन्डा तैसाव जों स्टे खायमानि परे जों आरोबो रायमा शर्माबो जों बिनि हामारि नानाय ते जों आरनो दियायनाय आबनि यागुलो खमलंग सालोनो जों खमलंग बेग खायै जों खमलंगनि कयेकटा गिर्जायावबो जों हामारि नानाय आबनि आगोलो ईश्वरनि हामारि नामानि आगोलो जों आगरतला बुद्ध मन्दिर ते गेदमिया मस्जिद तेबो चिनि कयेकटा मन्दिर आरो जागानिबो जों हामारि नानाय ते पाइथागो चिनि बबाग्राखर चिनि राजबारिनि आरनिबो हामारि नानाय गाबोन बागै जत चिनि वारियर्स रंनो अबनो इनफरमेशन ना बागै नांतिनि फेसबुक लाइव फायमानि आर जतनो कायसा आं अबनो मेसेज रना मसंगो ताखुक ते बुखुक सं ते जत वारियर्स सं लाइव बेलाय अनसार्टेन लाइव नि कोनो ग्यारेंटी करै जे कथां तंसाक से जों जे कोनो मानिनो खायनि खायनि सालसा तो जतनो हानो याकारि माथांनाय केबो हानो मरगिया मुस्कांगो नखना अहमदाबाद फ्लाइट क्रैश मन जगाव केबो वानसगै मेया जतनो इमां कतर नगैनो फ्लाइटो कामानि फियाबा आचम सानो जत इमां मिलिं मलांसावै थाप्लासाय कमाय थांगा ते आरो मेडिकल स्टूडेंट्स रक जरा कैरियर नि शुरुआत खायै आरो स्राब सेलें लगे माइचानाय बरक तो मिलिं मलांखा कमाय मा थांगा बरक मनि सबोफ्रा साबनि कपालो दारि सिजाक दं आबो केब साइमिया फियाबो जे कथां तंसाक जों जे कोनो खायनो नायसि जों कथां तंफोराव जे कोनो खायमानि आबो सालसा मुकु मंगै तंरकनै जदाबो कुथुक मुकु मंग खांगा आमनि बागै आं वानसगो जों कथां तंसाक जों ताबुक जे सुजुग मानसाक ईश्वर बा कायतर जों जे जरा रसाक अ जरानि बिसिंगनो चिन दफानि बागै चिनि हानि बागै चिनि कलगै तंजाक चिनि लुकुरनि बागै जों मंसासक
je fan tongmani je buddhi tongmani no जों याफारै मोनसेसो खायख्लांमान खा बा खायख्लांनो ट्राय खायखा अजे जरामानि तमनाबो बेलायसे जों आबोनि बागै बेलायखे जों ईश्वरनो जै मतायरनो जों हामबाय मारो कारण बुफोराव जोंनि कोनो ग्यारेन्टि करै आबोनि बागै गोथां तंसाकनो जोंनि सुजुग दफानि बागै जेकुनो खायनानि आबोनि बागैनो अजे मूल्यवान लाइफ अब बेलाय इम्पर्टेन्ट ते ओ मूल्यवान लाइफ जों जेकुनो किसु खायख्लांमानि अबोनि जे बिनिमय सिनि जे फाइनाय बसं रक सिनि जे फाइनाय फ्यूचर रक बरक सेफ ते काम करं तंगै मोननाय आबोन बागै ते गोबां कक साना थांगिया के बेलायखे इमोशंस ते बिलायखे इमां नगैनो आं तिनि जेकुनो स्टेप नावै दङ आबोन बागै जत लुकुनि चुबा चुते हामारि नांगौ ते जत्तनिनो आशीर्वाद नांगौ हामबाय खुलुमखा।